ত্রিপুরা মথানি বানা খরক বুসুক নুখংনি খরক বুসুক বুটার ফাইকা তিনি 1 তারিখ ডিসেম্বর হর খৈসা বাজার লালগিরি होनो लालगिरि आमचाय नोंखो खैसामुरा गामि होजागो ओ जागाव बाजार सबांनो जागाव सय परिबार दै 22 बुटार बीजेपी या करे बरक देब्रा माथा फाय हाफायका बरक हर चाकरि माना बाङै रां माना बाङै नग माना बाङै वक तक माना बाङै बरक फायमानो या बरक बुजिखा अमतै हाजार लाख सारा त्रिपुरा राज्योआवनो जोंनि बरक যারা বিজেপি খাইতনাय যারা সিপিএম খাইতনাय যারা কংগ্রেস খাইতनाय आइपिएफटी खाइतनाय त्रिपुरा माथाव हाजार लाख फाइ दं साब्रों सालचया साब्रोंनो फाइ दं बसकामते फाइनाय दिनै अर तांगुलिनि जरा माइरामानि जरा जों सोंखा बरकनो अर 50 परिबार मत फाइनाय दंमानि ओंका माइरामानि जरा तांगुलिनि जरा हि बरक जत फाइमालिया जों सत्यकक सानाय जों बीजेपी हाय जों ताता छावै ताताल एक्टिंग खायो नैने नाटक खायो जों अमतै जों जयनिं प्रोग्राम खायरिया सिगाङाव जों नुगौ जे गत मासाव समलाल चाकमा जों ससियेल मिडियायाव नुगौ बर' साकसां निजेनि बरकनो दलनि बरकनो मुंसुयै बरक 100 जना जयन खायका हि समलाल चाकमा खायसे नाटक खायमानि नुखा बने परे जे तुइहरसुं तामि आरो कास बाजार हि महारानी तुइहरसुं तामियाबो नुखिउखा बरनो बुंसुयै लिस्ट खायो बर' त्रिपुरा माथानि फायखा बा अन्य दलनि फायखा हि बर' नाटक खायफुनगौ जों बर' हायका नाटक खाया एक्चुअली जरा फायनाय र बर' बुजिखा जे बुबाग्रानि लगे तंखाखैसि सिनि दफा थांसिनाय साबुति थांसिनाय सिनि अधिकार मासिनाय संविधानिक जे अधिकार दंमोनि कन्स्टिट्यूशनल राइट्स जे अधिकार दंमोनि मौलिक अधिकार सिनि जे मानथाय दंमोनि जों मानाय हि बर' बुजिखा जे आरो बर' कुनु त्रिपुरा माथानि थानि कुनु किसु मानाहि बर' आसि फाइमेनिया बुबाग्रानो साइचुं हामजागि फाइमेनिया दफा बुबाग्रानो हामजागमानि लगे दफाना थांनानै दफानि जे हामारि जे बासिनानि अस्तित्व रखांनानै आबानि बाङैसो बर' हाजार सिनि बर' बुजियै जारा अन्य पार्टियाव दंनाय रक सिपिएम खायतनाय रक बीजेपी खायतनाय रक आइपिएफटी खायतनाय रक कांग्रेस खायतनाय रक बर' हायके साब्रों फाय दङ जारा फायनाय सिनि दल त्रिपुरा माथाव हाफायनाय बर'नो पाइपलाया सिनि त्रिपुरा माथानि तरफ थेके जों पाइपलाया जों हामबाय बर'नो याफारो बर' बुजि सावगैनो फायो जासफोर बुजगथों बीजेपीनि लिडार फायो उल्टा पाल्टा बुजगथों तै सिनि बर'नो तै उल्टा पाल्टा बुजग मालिया सिनि बर'क ता खासिखा सिनि बर'क सिखा बर'क सिवैनि फायो ता बसकाङो तैबो बसकांनि जे डिसेम्बर मासनि तालावनो हाय बसकाङो प्रग्राम कटमा ओ जागा प्रग्राम कटमा आं फिउनाय आफ्रो तैबो गोबां फायनाय आं जतनो खुलुमबायखा जतनो आं सानजा जरानि जतनो गाहाम खुलुमबाय जादि हिनै आं जतनो खुलुमै आंनि Prasada Parok nang belakena ane kapang ne hamjakma bubagrane ngai जों तिनी कायसा अरने बुबाग्रानि खरां न यासागनानि बागै तिनी ताखुते बुखुक सं तिनी अर थानसानि मारि न बर यासागनानि बागै साजागै बर जों ताबो फ्यगजागनि नांखा जों 72 बोसोरावै जों नेशनल पार्टी खायमानि बिसिङाव तिनी मुंसानि मामानि करे अकगनो तिनी बर ताबो बुजिखा आबानि बागै तिनी जोंनो लगेरखा तिनी ताखुते बुखुक सं तिनी जायतिराव बर बीजेपी या करे फायका तो माने के बीजेपी वो जत दुखा रमानी आबनो बेलेगवाना मा सिंसा जों तब मकल बुसगाङो और बाजाराव नायखाखे खैसा बाजाराव नायखाखे ताखुते बुखुसरने ना तंग बरने कहा कासलै बरने कामुं सुमुं हामिया बरने कायसा दुकान कहांगिया बेलायखिना वाना मा सिंसा बर 20 सननि कायसा पार्टी कतरि सावै दिने और इ थाइसा फानो बजाया ओ बाजाराव
nirong nai ne phebe man ta khute bukuk song or tripra ha ni bus condition chin borong bom hangi tong abono na hari na mukti mana ni musowe o mukti juddho bor bahai na जों बो लगे रसुआन हि तिनि फाइने रनो जों खाबाय खुबै लांसगो जों बोबाग्रानि ओङै तिप्रा मथा नङै तिप्रा सानङै जों खाफां बरनो खाफां क्वारबाय नो जों बरनो यासगो जुद्ध बरबो जों बै बासा 2023 बरबो हान जों न लगे रसिनाय ते और जों सानानि मुसुङो ताबो फानो बुजियाखो फाइमै आं दंनाय र अब राजनीतिया जिन अब केन बरंनि yok सामानि जों नर्थ इस्ट 7टा रायजो नाहि नादि जों हायकुंबारा र बोबा हायखे बर बसबास खाय जों खरकति साइना हाखे बेलेखेन खाखामो आबानि बागै ताखुते बुखौ जों ताबो फानो जारा सिपिएमि दंनाय र जारा ताबो फानो रुलिं गभर्नमेन्ट मा थाय मानाय हिनि आसाय दंनाय र आं दिनो अबनो सानानि मोसौ नेशनल पार्टी खाय जों 75 बोसोर जों खति खायखासिनि बोसोरनो ताबो जों 2023 नि एसेम्बली इलेक्शन ओनली 2 months रौते 2 मास सिंनाय ओ 2 मास जों थानसा तलायग्रानो बुबाग्रानि गान्दा बासा लायग्रानो जों खरांया लायग्रानो जों खरसाते खरसा कथा लायग्रानो राजनीतिनि मकल बाय दफानो तानाय बाय जासिदि आबानि बागै जों तिनि अरन खैसा बाजारो तंतुतै सारा टिप्रा रायजोनि सिनि टिप्रा सासिनि चिनि जायति मतमरो चिनि खाफांनि चिनि ताखो चिनि थैरो जोंने कबगो जे जों फादि थानसां लायग्रासिनो चिनि नेक्स्ट जेनेरेशन रने चिनि हा अरनि हो सबका साथ सबका विकास अब भैया चिनी याकं तलानि हा करि इंरंगै दङ न बर जागाव आजक थाइसे करिंना अबर बेंदिं थां साविनो 2023 नि 2026 नि डेलिमिटेशन 2023 आव जरि जों रखा खालायना रियानके चिनि अ खैसा मरार बाहायङै थांनो अब बेलाखे किरिमा संसा आबन बागै जों अबन सानानि मोसौ फायदे जों ताबो थानसां लायसिनाय जतन न बसकांनि तमहनाय जुतनि बागै फायदि खरांया सागलायसियानो हनै कक साविना आं अरन कमसखा नेरो लाचि जानाय किरि जारा ताबो बाहायनो बिरोधिव तंग तंनाय र नेशनल पार्टी खाय तंनाय र ताखुते बुखुस निनि बसानो नाहारै वान छुकदि निनि बसानो नों तामकलां थांनाय अ हाव नों बरनो तमा खायगलां थांनाय निनि बसारो प्रश्न खायानो आब्र नों तमा जवाब रनाय निचिनि मा फाचिनि माब्र फाब्र निरो खासियानि बागै बैनि दफा बाहायङै तंखा जोंखाव माहायङै तंखा निनि बसा आनि बसारो सरायानो आबनि बागै जतन जों कबगो बसकां सालो जतन जों बे खरांया साफाय जादि नै नोंथानि कबबै आं कमरो बसका हामा